तो हेल' लोगोफोर, नोंसोरनि थाखाय मोनसे भिडिअ गोदान लाबोबावलायबाय लोगोफोर। बे भिडिअ'आनो जादों लोगोफोर, नोंथांमोना मिथिखाबाय, थांलायलाय नायनानै बुजिखाबाय। दायो आङो आनबक्सिं खालामगोन। बे मोनसे फिसा टेबोल आरोना, मुभि दोनग्रा, स्ट'रेज दोनग्रा आरोना। तो लोगोफोर, नोंथांमोना नायलांदो आरोना। खालामदो, आनबक्सिं खालामदो। माबायदि जाखो नायना लादो गाइसमोन, माबायदि बानायो आब'निखौ। आब' फोरोंनो सिम्पोल। बेखौ सोग्रोनांगौ नोङो फार्स्टआवनो। नांथायासैथ' नै जाबाय। तो लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। बाय बाय।